बे साननै सानथामसोखौ आङो भिडिअ लाबोथ'नो मोननाय जायाखै लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला उदैनि थाखायहाय नै खामानियाव ओंखारफिननांलायबाय, बल्दार बोफिननांलायबाय आरोना। ओमफ्राय दामफार गंब्रै बोदों जोङो, ओमफ्राय गंसेया थाव जोबदों नै, गंथामा खारगासिनो दङ। ओमफ्राय दा थावखौहाय सोना लांफैबाय आरो महलावहाय नै। ओमफ्राय दा थांफिननोसै थाव सोखाङोब्ला बल्दार जाफैनो आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे महल जाहैबाय। ओमफ्राय बेयावहाय संनाय खावनाया फुरा जाबाय आरो नै बियो दा जासिगोन बेखौ दाहाय। फुरा ना फिस आरो बियो, ओरैबायदि ना बेयावहाय, नाया ओरैबायदि मोजां मोजां दं आरोना। देगाव दं, ओमफ्राय लेंसा जङा बेबायदि दं आरोना। ओरैबायदि नै नाया हाजोनि नासो, ओरैबायदि मोजां मोजांखा। दा दसेनि उनावहाय बेखौ हख्लायगोन आरो। खय लिटार सोखो? 50 सोबाय ने? बैसिना दंखायोनो थावा। ओमफ्राय ए गंसेयालाय बेबो बेयावनो सफैगोन दे। आगाव दासो रोंदों जोंनि बर'फ्रा नै धामाखार। माथो बांगालफ्राल' देनानै जायो, रोंनांगोन। खिन्थु थाखा दङ। 43,000 मासाव मोननायनि खालामना हर माथो। दा नायदो नै ओरैबायदि ट्रेक्टर गंसेखौहाय देरदिनजों देखाङो आरो बिसोरो। ओमफ्राय 850 900खौलाय मोनो, होमब्ला हाजिरा दङ। बे जाबाय पारमानेन्ट मोनबाय थायो खामानिया। नै नायदो। ओमफ्राय बेलेग खामानिफ्राथ' आरो हाजिराफ्रा मावोब्ला सानसे मोनो सानसे मोनैनि खोथा थायो। नै बेला हले रेगुलार मोनबाय ने। बाखि बेसेबां? ओमफ्राय दा 850। ओमफ्राय ट्रेक्टर गंसेखौ बेसेबां नाङो? ए साननै देरदिन। औ होमब्ला आरामसे हाजिरा दङ, खुनु टेनसन गैया आरो। 500आथ' रायलायनांखा आरोखि हाजिरा। नै लागाव दासो रोंदों दा। बै नै ट्रेक्टरजोंहाय रोगाना होफैगासिनो दङ। लागाव आमाथुलोर बेगर। ओरैहाय मालिबिथानिफ्राय फैयै फैयै फैनानै बागमारा बाजारजों फैनानै ओमफ्राय नै ओरैहाय थाङो जाहैबाय दागगारि गेलेमफुं भुटान आरोना। ओमफ्राय बैयावथ' मोनाबिलि पिकनिक स्पट जाहैबाय। ओरैहाय ससे दावखोलाङोब्ला मोनो जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ। ओमफ्राय दा नै दलाङा होनदायला आरोना, बायनोसै। नै नायदो दलाङा बायनोसै, ओरैबायदि थखथायाथ' बायलाबायबायानो मथा मथि। नै दैयाबो दाख्लै देरदोंमोन जानांगौ एसे। ओमफ्राय नै बेबायदि बायलाबायबाय आरो। मथा मथि गारि खब्रैया फैजाला आरो, बाइकआला थांजायो। नै बेयावनि माखासे थखथाखौबो उथायबाय नै, जाला आरो खब्रैया। सोरबाफोर सानना हना फैब्र'नो नाङा आरो, मथा मथि खब्रैनि थाखाय नंला, बाइकनि थाखायल'सै आरोखि। ओमफ्राय बैयावनो हनै मोनाबिलि पिकनिक स्पट जाग्राया दा बेनो आरो। ओमफ्राय आंथ' मोनसे खामानिनि थाखाय फैदों जाहैबाय बेयावहाय। दा बेबायदि आरो लामाया आन्दायला नै। जुदि ओरैहाय दागगारिनिफ्राय ओरैहाय मालिबिथा फैनो नागिरब्ला जाला आरो, खब्रैजोंबा बाइकजोंबा फैजागोन। दा बेबायदि आरो। दिनै दैलांबारियावहाय ओंखाम जाबावनायसै। ओरैबायदि मोजां मोजां बेदर दं नै। ओमफ्राय मा मा बेदर दं आब'? दाउ बेदर लकेल दा बरिया बरिया मोनजायो बेयावहाय। नै बेयाव फुरा रेडि मोननानै दं आरो बुस्थुआ। ओमफ्राय नै ओरैबो दङ दखान, साहा दखान, साहाबो मोनदों आरो।